मिसरनिफ्राय आसाम थांगासिनो दं। अखा हायाखै नामा होनदों? राजालै बेंगलर टु आसाम दा मा मोनखो जोङो? हायद्राबाद मोनबाय जों दायो। जोंखौ आसाम सरकारा जेबो मदद खालामाखै। आसाम सरकारजों जेबो मदद खालामाखै। बेनि थाखायनो जोंनि गावनि खामायनाय फैसाखौनो बुथुमनानै जोङो दा फैनांगौ गोनां जादों। जों खामानिबो मोनाखैमोन। जों थांगासिनो दं। इसोरनि अननायाव मोजाङै मोजां मोनहैबानो जाबाय। जोङो गासै बर'फ्रा 15 जनसो जागोन। नैबे उदालगुरिनि लावदुम उनाव वाट्सआप हरगोन आङो।